बेलायनो हामबाय जों दिनै मातारबारि कन्स्टिटुएन्सिनि रुथाइसरा भिलेजाव दाबुक फाइसक बायजाक जों अ जागानो हयतो नों चेंलायनानै बागै जों वानसक लायजाक सिनि मबुबा ग्राबाय दागिजाक जों ग्रेटार टिप्रालेण्ड नासिगै दिनै जों अ रेलि हिमै दंगो अ जागाव फाइसक बायजाक सिनि बरम गोनां एमडिसि सदागर कलय बेबो गोबां मा सिनि अ जागानि वारियर्स रक फाइसक बायजाक अबनि बागै जों दिनै नखरमानि ग्रेटार टिप्रालेण्ड चबा प्रत्येकजन बरक सिनि टिप्रासारक नक नुखुंगो दङ गोबां बबाग्रानि खरां खोनायाखौ बरकनि थानियाव जों सिनि बखा फाटिजाक ककनो थाङै साइनानि बागै जों दिनै टिया रोङै मा नखरका हाइन बागैनो जों जत सारा टिप्रानि टिप्रासारकनो जों कबगु फाइदै जोंबो दिनै थै थां साइमियानि बागै नखरका नरक बौ मा हाइनो जों बायबागसा फाइ लगेर फाइदै जों जतनो कबक हरो तै ककलक सालिया हामबाय सिनि दिनैनि अब रेलि न चेंनानि बागै आं सिनि एमडिसि सदागर कलयनो चेंगिरनानैबो आं कबक Kami rally orang simi cengsaika jeng tabung nogo tanglaisiनाय Bubagra ke Bubagra ke di prasana tansa klesa nogo kipilya prasana tansa klesa nogo kipilya di san saji kise yang sibai jeng tini गेट टिप्रालेण्ड सानमुनो तयै जों नगो कपिनानै अंखलायखा ताङै ngakai जों साइमानो थांनाय सालगो जों टिप्रालेण्ड सानमुनो तयै जों सारा टिप्राव हिमका केबा टिप्रालेण्ड सानमुंगो चिनि किसिसा चिनि वान सुमुं जिगन आजरबो वान सुमुं जिगन तंमानि जों तिनि चिनि वान सुमुनो कतर के फुवाना बागै चिनि टिप्रासे जे आमथाय तंमानि एडिसिनो कारै एडिसिनि फातारो जे टिप्रासा तंनायरनोबो जों चिनि टिप्रालेण्ड बिसिंगन मा दानाय आबन बागै जों गेट टिप्रालेण्ड नांगौ हिनि जे सानमुंनो तै जे जों जबा खाय तंमानि अब चिनि बररक ताबु जत बरक सिसयाको विशेष खाय एडिसिन आम चिनि बरक त साइमाका केबा एडिसिनि फातानि बरक साइमियानि कारणे जों तिनि अकंनो पिना बागै अंखरका नरक ताबु गेट टिप्रालेण्ड सानमुंनो बाहाय नांजाक अबसे नांगौ फुकनि खानानो मुचोगो नरनि फिडबेक जों सिना मुचोगो सापोर्ट देखाय सोर साजाक बाहायगे साननाय असक सासंनि eta सामैयानि बागै जों नग आसा बनि बागै ना जों लागै जतनि थानायाव फैबानो बां महाराज नले नों हा हामजा मुता हमजा Bubagra sini bangai greta tipralan bangai coba kaitong sin do kono piona bagai bone no khok jaga jami basak teba bo khibi boi bo tini bubagra sini bang sacrifice kaitong mani gaw mani no जों जत सिया नों तङै मानो अबनो बang सिरना बगै जों मानो खरलै माने एसे बहगरा चिन्ति प्रासाना बसुक सुबका हस्पिटाल रुगि नाइजों मैखा बसु बाबु माइमा से यांगा थांग्रैबो बरक थैलाय थांलायखा सरादा थां नायोबो चिनि बहगरा माया गना थानाय कोरोना बाहायनो गोबां मा बेंगालुरु दिल्लीनि गुवाहाटीनि शिलंनि फाइमिया कासाजाक बतोय फैनाय चिनि बरनो त्रिपुरा तोय फैका अम हाइकेबो खायनाय करे आबनो जों बहगरा न लगेर लायनाय नरो बंखा दे अमनो जों कमनानि फाइन नरो थानि नग नग Hari kita siapa nalen? फाइमानि बागै जों अमनो काइसा बहगरानि लास्ट फाइट दो सिनि सारा त्रिपुराव गोबां बररक सिक्लारक स्पेशली ड्राग्स आव लांमा आरै दंगो तै गोबां एक्सिडेन्ट नंगै अम हाइके गोबां मानो लांमा आरै दं फिया अ लांमा रक बलायनो तमा हसनाय यूजलेस हाइंगो फिया जों खांखे अबनो वानसो काचिनि लाइफ काइसा सिनि लांमा काइसा आ लांमा जों दफानि बागै आखे आरे लांसि थुं ड्राग्स आव सिनि बरक जेहेतु रांमा आरै दं जों तिनि अ दफानि बागै तिप्रा सानि बागै बुबाग्रानि खरांनो बुबाग्रानो नग नग पोस होगानि तै नग नग ग्रेटर तिप्रालन पोस होगानि तै हदा जत हदानो जत सोसाइटी न थानसानि मारियो तो बनानि बागै जों नग नग कासावि तंगो आ कासमो जागा जतनो फाइबे देहनि जों तिनि बो कबोइ तंगो जाबो किफिलिया नग पजा तै अंखालाइजाक जों जतनो पजा तैनाय नग नग जे जागा थाङै थोनानि कलाइका चानानि कलाइका काहामदों हाइमे कचांग जरा जों कलाइ थोनाय मासाइ दे तं जों हिमनाय जों अमताइ किफिलिया जात अब कम्प्रोमाइज इंया जात बुआग्रा आबनि बै जों बनो लगेरं बागै तिनि फायु जत फाइदेनि कबो जाबो जतन हामबाय बेला हामबाय जत प्रेस मीडिया फाइमानजाक फाइनारनो पाइपलाया हामबाय याफोरो जों तिनि चिनि हास्टिनि लुकुरंनो चिनि ग्रेटर टिप्रालेण्ड सानमुंनो तयै नगो जों अककनो हाइने हाइ मापि लाइसिनाय हिने जों जबा अंखरका तिनि अ ग्रेटर टिप्रालेण्ड सानमुंनो तयै
जों तिनि तामनि बागै नगो नगो अ ककनो पिना नांखा अबनो तै आं किसा कक सावनो हास्टेनि लुकुरंनो आं किसा कक कबनो बुमुचुगु काजै ग्रेटार टिप्रालेण्ड सानमुंनो तै जों नगो नगो अंखरमानि कारण कावनो जों थांनाय 2009 नि सिमि टिप्रालेण्ड सानमुंनो तै सारा त्रिपुरायाव जों चिनि सिक्लारक युथ रक जों सारा त्रिपुरानो अ ककनो पिरखा फियाबा टिप्रालेण्ड जों सुदु एडिसि आमचेनो तै सानमानि जों नुखा चिनि एडिसि आमचे सिमिसिन टिप्रासाया एडिसिनि फाताराव बाहायनो चिनि टिप्रासा दङ काजै अ टिप्रासा रंनो जों तिनि थानचाव मातुबनाय थानचा हंकेसि चिनि चबाताइबो क्राकनाय हनै जों वानसुमुं तैयै जों ग्रेटार टिप्रालेण्ड सानमुंनो जों मा सानका काजै जों एडिसि बाय सिमिया चिनि ग्रेटार टिप्रालेण्ड जे टिप्रासा आमचे दंमाने आयं तिनो चिनि ग्रेटार टिप्रालेण्ड ओंनाय बनि बागैनो अ ककनो जों स्राय स्रायके चिनि हास्टेनि लुकुरंनो सिरिना बागै जों नगो नगो जों तिनि कक पिना बागै जों मांखरका आनि लगे तिनि अ ककनो पिना बागै चिनि टिप्रा मथा तथा आगे टिप्रालेण्ड सानमुं नतुयै चबा खाइतेनि क्राकखे जे चबा अंखरनाय रंनि बिसिङो चिनि दा डेभिड मोरासिं दङानि लगे चिनि दा रथिन्द्र जमातिया दङ उमाइके चिनि अर बीर नुवातिया दङ गोबांमा चिनि जे आगेनि जे चिनि टिप्रालेण्ड वारियर्स ताबुक ग्रेटार टिप्रालेण्ड जों हायना हाय वारियर्स ओंगै जों अकंनो पिना बागै मांखरका जों तिनि अर उदयपुर एसेम्बली कन्स्टिट्युन्सिनि जों जत्त जेनेरेल आमचाइ चिनि जे टिप्रासा आमचाइ अ आमचाइनो जों तिनि मातारबारि जे मातारबारि एसेम्बली कन्स्टिट्युन्सियाव जे चिनि टिप्रासा आमचाइ जे दं माने अ आमचाइ रगो जों हाबै दङ अमाइकेनो जों प्रत्येकटा सारा त्रिपुरानि चिनि जे जेनेरेल आमचाइ जेटा टिप्रासा आमचाइ फियाबाबो जेनेरेल खबजक दं माने जत्त टिप्रासा आमचाइ जों हामनाय हनै जों समाय थाङै अंखरका ताबो आं जरायाफानाय चिनि दा डेभिड मोरासिंनो थाइसे थाइनै कगनार